खेलारि फाइटु गेलेनाया खुंफुंजादों माबायदि मोनदों बे ओनसोलनि हिसाबै नोंथाङा? दिनै जोंनि दतमा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्गाथाव थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जे दिनै आसाम नाङै गासै जोंनि बे गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर जेरैबायदि बाय गोसो होनानै जेबायदि गावसिनि कला गावसिनि बुलायनाय आर्ट बेफोरखौ देखायदों बेवहाय जोंनि ओनसोलनि जथेस्थ' लाब जादों कारना जाहैबाय मा बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेखौ नायफैनानै जोबोद थुलुंगानाय मोनदों आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामो जे जोंनि दतमा ओनसोलनि जे मोनसे नाम जाय दतमा होननाय लोगो लोगो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि नाम फैयो बेवहायनो दिनैहाय बे आसाम नाङै आसाम रायजोनि गासै 28टा जिल्ला बेवहाय बाहागो लानानै माने जेरैबायदि जोंनि कला कृष्टि गावसोर जेरैबायदि देखायदों बेवहाय बेयो जोबोद जोंनि थाखाय जोंनि दतमा ओनसोलनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि गासै उन्दै उन्दै फैगौ जेनेरेसननि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव आरो बावहाय बे उन्दै उन्दै गथ'फोरजों जे दिनैहाय बिसोरनि बिमा बिफा गार्जेनफोर फैफादों बिथांमोना बाहाय फैनानै जथेस्थ' गावसिनि गोजोननायखौ फोरमायदों आरो जोंनि खुंफुं आफाद बेखौ दायथ' लानानै जेरैबायदि बे सानब्रैनि जे हाबाफारि बेवहाय एसेल' फैसानि गेजेरजोंनो जे खुनु मते जोङो थुक थाक सोलिबाय थादों बेवहाय माने एसे खस्थ' मोनदों न'द थाखा फैसानि दिग दिगि नाथाय जों आसा खालामदों बेवहाय जोङो बिटिसि सरकारनि तरफनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोनदों आरो जायगानि गोबां माने मावथि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बेवहाय जोंनो मदद होदों आरो बे हिसाबै जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव दिनै साननै जोबनानै थांबाय साननै दंबावो बे साननैखौबो जोङो बारग'लांनो हागोन आरो बेवहाय गेलेगिरिफोरा जाय देरहानाय बान्था मोनबाय जाय जेननाय अब्लाबो जों बिसोरखौ एसेबो माने नासयाजासे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव फैनानै खुनु एसे खस्थ' मोनाजासे जों बे खेलाखौ गाहामै गाहामै जाहाथे जों खुंफुंनो हायो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि रायजो राजाफोरनि जे मोनसे आग्रह बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे रायजो राजाफ्रा बेखौ लाबोनायाव जोंनि खुंफुं आफादखौ जथेस्थ' साबायखर होदों आरो खुंफुं आफादनि साफ्रोम सोद्रोमाफ्रा दाख्लै जागायजेननायनिफ्राय दिनैसिमबो मावगासिनो दङ जोबजासिम मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों।